हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान YouTube भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आं दिनैहाय हाब्रुबेल हस्पिटालाव गसाइगाव हाब्रुबेल हस्पिटालाव मामा बिबिया 7 मान्थ फुरा जाबाय नालाय दिनैहाय डाक्टार चेकआपआव थांनो नागिरदों। ओमफ्राय लोगोसे सन'ग्राफिबो खालामनांगौ आरो हेमोग्ल'बिन टेस्ट खालामनांगौ। दा डाक्टारजों 2टायाव मिट खालामनो होनदों, लोगो हमनो लेंहरदों डाक्टारा 2टायावहाय। ओमफ्राय दा 2टायावहाय मोनना मोना नायनोसै, थांबाय थानोसै। जा फुंखादों जा फुंखाबाय आङो जानायालाय अयथासार जाखायो लोगोफोर, ओंखायनो फुंबाय हांसुं हांसुं जाजोबलायबायनाय फुरा फुंदों आङो। आंनि भिडिअखौ सोर सोर नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो, होनबालाय थौदो। लोगोसे आइबो दं, आइजों आंजों थांगोन। आइ माने आंनि बिमा आरोखि असे। ओमफ्राय आसाखाबो नालाय बियो, आसाबो जाहैबाय बिमाबो जाहैबाय, मोननैजों मोनसे। थांनो ओंखारबाय थादों, दा बेखौनो थांसै ओंखारलांसै फैद'। सफैबाय जों नायग्रा जायगायावहाय, नै अनेक मानसि, बिराद मानसि दङ। नायजानोसै होनबालाय। आंना पलिअ' कार्डआ, आंनि पलिअ' कार्ड बेयो स्लिप लाखांबाय, नाम हैखांबाय 6 नाम्बाराव। नायजाखांबाय, नायजाखांनानै ब्लाड टेस्ट रिपर्टखौ नेबाय जोङो। दसे आधा घन्टासो 1 घन्टासोनि उनाव मोनगोन, नेना मुलि लायगोन। सन'ग्राफि रिपर्टखौ मोनाखै दाबो, बेखौ नेगासिनो दङ। एसे मा मोनो सन'ग्राफि रिपर्टआवहाय नायनोसै। ओमफ्राय ब्लाड टेस्ट खालामनो हरदों, थाइरड, इउरिन, ओमफ्राय HIV, ओमफ्राय हेमोग्ल'बिन मोनब्रै ना मोनबा खालामनो हरदों। ओमफ्राय दिनै खालामथ'ला, नोंगुमै फैबा खालामफैनोसै। नायबाय थादो। हटेलाव खाजा जानो हाबाय नै। कारेन्ट गैया। गाइखेर लाबोबाय नै, गैया नै, बेखौ गाइखेरजों लोंनांगौ। जेबो सिनाया फट'खौनो।
उल्थासो उल्थासो मा खरानि बिदि बेलासिबाय फैयै सफैबाय दा नोंथांमोननो खोन्थानोसै आङो आंनि रिपर्टआ मा मोन्दों रिपर्टआ एसे दुखु नांथावानो लोगोफोर गोसोआव बिराद दुखु मोनदों खोनानानै आंना बेबियाहाय उल्थासो दङ जाहैदों गोजौजों थानांगौआ गाहायजोंसो जानानै दङ जाहैदं दा डाक्टाराथ' जेबो उसुबिदा गैया गिनांगौ गैया होननानै बुंदों मास मोननैयाव गिदिंहैनोबो हागौ होननानैहाय बुंदों आरोखि दा आङो मास मोनसे मुलिबो जाथ'वाखैमोन ना बेखौबो डाक्टारा बुंदों मुलिखौ मानो जायाबालानो थाया होननानैहाय बेबिया एसे प्रब्लेम मोनदों होननानै ओमफ्राय दा बेखौनो गोसोआव दुखु मोनदों खोनानानै आंबो दा मास मोननैयावबा गिदिंहैयोना गिदिंहैया सानदों गिखांनाय फैदों गोसोआवहाय गिदिंहैयाबाथ' सिजारिंसो खालामनांगोन खोमा दा बेखौनो साननानै बिराद दुखु मोनदों बांद्राय हेभि खामानि दा माव होनदों आंखौहाय आरो बांद्राय जिरायबाय थानोबो नाङानो फुं फुङाव सिखारनानै थाबायनो थिनदों ओमफ्राय उन्दुनायखौबो उल्था पुल्था दा उन्दु होननानै बुंदों आरोखि आंखौहाय दा नायनोसै मास मोननै दंबावो टाइमा बे मास मोननैयावहाय मोजां गिदिंबानो हामगौ भगबाननि अननायावहाय गोसोआव गिखांनाय मोनदों जानो मानो उल्था जाखो दे फरिखाखौ नायाखिसै दिनैहाय हेमग्ल'बिनफोरखौहाय गाबोन समफोर नायनोसै नोंखौ मैबो गैयामोन नालाय न'आवनो लिंहरनानै नायनोसै